हायनो हाय बेलाइके हामबाय बेलाइके खाखामानि बिसिं पान नरबाय तिनि कक सानानि बागै नरसंकाबा मासासिनाय तिनि सिङाव जागाव प्राय आंनि हामपानो 100-150 जना सिनि यूथ स्पेशली केबोरिं याव हामपानो जों तिनाव जागाव मियाव जों नंनि ससियेल मीडिया नि बिसिंति नमानि बिसिंति खनो जों न खाजेसिनि अनिर्महल मचिनि 1930 वा एस्टाब्लिश खालायजाबोने म खाजेसिनि लाइबुमा अल लाइबुमा जागाव जे मेन गेट न जों न खा जागाव पेट्रोल बाइके द सका ना के तामखौ सका साइमिया फियाबा जों जा न फाकिया म दगलाम जदि न पातला हंगाके खामै पाइ थामै के म फियाबा रजांग माने बगे पूरा खामलिया ताबो नर नुगै माननाय पूरा कसम कसम ताबो हांगार खाजाक गाव जागा जे साइनबोर्ड टाइनबोर्ड दङ जतो न जागाव खामै नस्त गै थामै के गाव माइखौ जों नु फैमेनि बागै जों बेलाय खेनो जागा जों खानांखा बा खा खामगसिनि तामनि बागै हंगाय म काइसा सुदु काइसा टूरिज्म प्लेस या म काइसिनि काइसा राजा रक बासिनि जे ओहानि बुबाग्रा रक ओ जागाव तंलांग माने काइसा राजबारी नि जों साइमानो म काइसिनि लाइबुमा म काइसिनि सेंटिमेन्ट बे करंजाक म काइसिनि सिनेमु बे करंजाक म हाय जागा रक न तिनि जे खलायनाय बा साबो खलाय तंखा आबो जों साइमिया फेबा अबो बेलायके बर सामु सित्रा खलायया मने बे जों सामु जे हामिया खलायना बेलायके सेलांगो तिनि जों म हायखनो मा सानामु जों जे तिनि म हाय काइसा सिनि जे राजा रकनि बा सिनि बुबाग्रा रकनि जे जागा रकनो जे तिनि अपति खलायमनि हानां पिलां खलायमनि अमो जों आगेबो जों खलायजागि दङ फियाबा जों ताबुक जे तंमनि आबो सिम्पानो जों काहाम ग्रोंखो जों माना मुजु माने फियाबा अबो सुदु बरक मकल नायरनि तंगलि हायसि तिनि जों साना थाङो गोबां मानसिनि सिनि अ हाव तो जों हानि बुसां दङ उते जों बोरै बुसाराम फ्राजागो सिनि चला बुसार बुथार जागो गोबां मा जों जास्टिस माया गोबां मा माइखो जों सिनि जे मानथाय रक तिनि गोबां मा जों माने हानां पिलां खलायजि तो फियाबा तिनि जों नखा जेता सिनि लाइबो मा तमन अमरो सुदासे तिनि याकारलिया बरक हायसि तिनि मा हायके बरक हरबे सकजायना तिनि कमर नाय तिनि जों जदि साना थाङा के म सुदु हरबे तिनि दगलामसिम सका बर नेक्स्ट दिन जे अबो तेबो 2000 बे तुबि सेबाया तिनि बर तेबो अन्न किछु खलायाबो तामि ग्यारेंटी दं मने बेगाव साबदाय मो दाय के संपूर्ण जेता जे तमने टूरिज्म प्लेस न जे नाय तो नाय टूरिज्म डिपार्टमेंट कंसर्न डिपार्टमेंट जे एकबिसिनि राज्यनि जे स्टेट नि गवर्नमेंट अबनो काहाम के नायने नांगो जे अ जागाव तामो तामो खायने नां उमो खायसा इतिहासिक प्लेस सुदु अ जागाव त्रिपुरानि बरक सिमिया जों तिनो जागा फायनु फायखा बेलायके लाइसि मैसा केरला बर अ जागा फायनाय तिनि अ जागा न बर खनामन बिसिं दिखे बर अबनो टूर खायने बगे फायखा जों तिनि नुगो जागा हासल हासल बर अ जागा सिनि जे बुबाग्रानि जे सनामजाक जे तिनि नायथाथ कैसा तै कजारो कैसा को राजबारी उमनो नायन बगे तिनि अ जागा फायो तिनि आबोनि बगे साना मुजु जों तिनि ब जागा तंग जों तिनि ब जागा जों दंगि दं वान सुगि नायसि दाइ सिनि कुनु जागा फनो ताइ माने सिनि लाइबुमा होइते सिनि तंग थाइ जाते होइते जतनो जों तुरुक तुरुक तेबो जों सकमा जागते समाजते सकमा जागि तंसिउ तिनि आबोनि बगे जों तिनि अ जागा जों तिनि जों तिप्रा मथा खायुनि फायमैया वाइटिएफ जों युथ तिप्रा फेडरेशन जों और आदंनि फायमैया फेबो जों एज ए तिप्रा सांगि जों तिनि जागा फायो तिनि सिनि लाइबुमा जदि कमाइ दं हागे आबो आनि सिमि तिप्रा मथा खायनाय जिमि कमाग्लाक जत समग्र तिप्रानि तिप्रा सरनि बागे तिप्रानि जरा बरनि अबो कायसेसिनि लाइबुमा कमाइ दं हायसि सो आबोनि बागे आं तिनि कयन मुसुङो तिनि म हायजराव सुदु जों राजनीतिनो वानसु यावै पुस पोजिशन वानसु यावै जेतासिनि कमाइ दंमनि अबनो सिम्पल जों रक्षा खालाय मानलाय जेता तंगि दंमनि अबनो सिम्पल जों रक्षा दा खालाय मानलाय आबोनि बागे आं तिनि सानानि मुसुङो तिनि बेलायखे आं तिनि कयन मुसुङो हासिनि जत लुकरनो तिनि म तिनि जेसिन निर्महल संजामनि अबनो जों हायन जों माने कलाय सके जों अबनो पारि थाक रगला हायसि तिनि अबनो बागे जों आगामी दिनाव जों बृहत आंदोलन खालाय तिनि आफत जों अबनो तालारि रेखा तानि बागे जों बेलाय लाचु हायसि सिनि जे राजानि जे हुकुम तिनि सक जागै 15 जागा तिनि टुरिस्ट रगरो तुइने फुरुगि दंप बेलाय खेला लाचु हायसि तिनि आबोनि बागे जों साका अबनो आफत तो कयेकदिन बन्द तंना निंथौ जे सुस्थ तंनो खायमेनि बिसिंतै साबा अबनि उक्लग नांजाक साबो दुष्कृति बरना तारातारि हेरेसमा खायनाय फाइन आउट मा खायनाय तिनि बरना रमनि उक्लग नांखाबो जे तामो तामो खायने नां तै इसे टुरिज्म डिपार्टमेंट डिसिजन ना होइनाय तिनि अ जागानो जतनि बागे जे खुलुगि रथों तै आगामी दिनो अ जागाव सिक्युरिटी अरेंज खायने निंथौ सीसी कैमरा प्रॉपर तंना निंथौ जाते खायि तै मुंसाफोर जाते देरिया उनातिखे आबोनि बागे पूरा डिपार्टमेंट स्टेट गवर्नमेंट अबनो पूरा दायित्व माना हानाय आज दाबिनार के जों अ जेसिनि ताला माने निर्मल जे राजबारी गोजामनो अबनो जों तालारि क्लांखा जों आबनो नायो जोंनि स्टेट गवर्नमेंट तरफ থেকে जाते आगामी दिन अब फुल सेफ्टी नानि बागै आसे हामबाय जागाव जों तिनि कुनु जों जागा पार्टी हिनिसित जों फाइलाया विशेष करे जों जे सिक्लारक
मियाव आं जतन संगा बरक न नर बाइक सेमा जों बरबो सावो मीडिया उनो जों बेलाइके तंथगलि आबोनो बगे जों मनो नायै नाय जों तामो तामो खायना आबोनो खायनो बगे तिनो जागाव सिनि विशेष खायनो सिनि यांग दङ सिनि वेस्ट नि भाइस प्रेसिडेंट दङ ताइ सिनि यांग साउथ नि वाइटिएफ नि जत दङ सिनि और तिनि जों यांग यापनो 150 200 जन जों फाइका तिनि जदि नमो जों जतखन बिजारमाय आसा किन्तु 150 जन 200 जन या थागला जों हाइसे जों नाहागा लाख कैसा जागाव तामो सिक्ला तामो बुरे जा कुथुमै जों सिनि लाइबो मानो जमते हानां पिना खायनो जों कुनु दिन फियागला जों आबो सिनि हासि